दरखङाव जिरायनानै मोनसे भिडिअखौ मोनदोंलाय जोंनिया नैबे आबसुनि कनफारेन्स ना मा फारेन्स बावहाय आबसुफोरखौ बुङोब्लाथ' दुखु मोनो जाहैबाय। दाथ' उपाय गैया। बर'नि फरायसा आफाद माने आबसुआखौ मा खावलायदों जाहाथे पलिटिशियानफोरनि खिबु बा उन गिदिंफाया, लोगोसे पलिटिक्सजों सोमोन्दो बारा लाखिफाया, बोरै खावलायलांदों अरुणाचलनि सासे दैदेनगिरि। ओमफ्राय आं नैबेखौसो बुजिनानै मोनाखै। आबसुफ्रा माबा मोनसे कनफारेन्स माबा मोनसे गिदिर खुङोब्ला बिराद पलिटिशियानफोरासो मुखुब जानानै थायो। पलिटिशियानफोरखौ लिंहरदोंबा बे स्टेटनिनो मानो बे सेन्ट्रेलनिखौ लिंहरदोंब्ला कंग्रेसनिखौबो लिंहरनांगौ। जेसेबां लिडारफोर दङ ना, जेसेबां पलिटिशियान गुबुन कंग्रेस बिजेपि माबा माबि ना, बेफोरखौबो लिंहरजोबनांगौ। सोरखौबा सासेखौल' लिंहरनो नाङा। इन्डियायाव बेफोरसोल'नो बिराद नेतागिरि जाबाय नामा? बिसोरनिख्रुइथ' बिराद मोजां एडभाइस होलांनो हानाय अमित शाह मोननिख्रुइबो बिराद मोजां इन्टेलिजेन्ट मानसिफोर, साननो हानाय गोरों बेफोरबायदि लिडारफोर सुबुंफोर दं इन्डियायाव। नंगौना नङा? थ' दिनैहाय पलिटिशियानखौ लिंहरनाय माने माबा मोनसे फोसावलांनाय, माबा मोनसे पेकेज फोसावलांनाय, बिनि थाखायसो लिंहरो। नंगौना नङा? कमेन्ट सेक्सनाव एसे मोजां जा गाज्रि जा लिरनानै हरदे। आरो जायफोरा नायबाय थाग्रा बिथांमोना कमेन्ट होआब्लाबो जागोन। बे फरायसा आफादनि एबसु अफिसाव थाग्रा बेक्ति महान फिसा-फिसौनिफ्राय बे बाथा बुथा गोथिराम बाथिरामफोराबो लिरनानै हरबानो जाबाय। गाज्रि मोननो नाङा। दा आबसुफ्रा बुङोब्ला दा बेखौ होसोनांगौ, माबा माबि केस होनांगौ, बेबा हले सालाय बिजौआव। ओमफ्राय बै बेक्ति आबसुफोरनि नैबे गोसोआव लेथ्रा गियानासो दङ। ओमफ्राय मोजां गियान गैया। आबसुआ मानि थाखाय जोनोम जादों बेखौ मिथिया। आबसुआ सोरनि थाखाय खामानि मावगोन बेखौ मिथिया बै बेक्तिफ्रा, होसोनो नागिरग्राफ्रा। दा जों नैबेखौसो जों बैसो गैला नालाय, दाथ' यां जेनेरेसन स्टार केम्पेनार नङा होमबा, महान लिडारफोर दंसै दा आनसलिकआव थाग्राफोरा, सिन्ता खालामग्रा, गाइखेर जानानै लोंनानै, फ्रुट्स जानानै, आंगुर आपेल जानानै, बैग्रि गिदिर बैग्रिखौ जानानै मेलेमजिबि जाजोबथारनाय सुबुंफोर नङा होमबा? जोंथ' खंख्ला मेलेम 98निफ्राय डिसबेन्ड जाजासिम सिलाय हमनानै मोजां फिथाइ सामथाइ मोनजायासै जोङो। गाइखेर मोलोङासै, गाइखेरनि जायगायाव जोङो थालिर फस्लानि दै, ओमफ्राय जि जायगायाव मोजां जिनिस मोनजानांगौमोन बे समाव जों बैग्रि फिथाइनि जायगायाव सेलेखा फिथाइखौ जानानै थाबोनाय। ओंखायनो मेलेमफोरा, ब्रेनफोरा गोखा दाल नङा होमबा? बेफोरबायदि आरोखि। दा मेनलि बाथ्राया जाहैबाय मा, नैबे बेक्तिया आं जोबथायाव होलांगासिनो दं, फरायसा आफादा एसे नलेजाव सोनानै ला, बिनि बारैबो बुंगोन। ओरैबायदिबो बुंदों, इन्टारेस्टिं दे, बर'लेण्ड सोदोबखौ बुंदों बियो। आइजोफोरा ड्रेस गानना फैनायनि खेथ्रआवबो बुंदों। दख'ना गानना फैदों, बर' सुबुंफ्रा गैया, बिदिजों बोरै बर'लेण्ड मोननो? नंगौ, नोंनि गोसोआ आंनि गोसोआ बर'लेण्डखौ सिमां नुबाय थायोबा सानसे समाव जाहैगोन। आरो बेफोरबायदिजों बर'लेण्डआ जिबनावबो मोना, आरो जोंनि फिसा फिसौनि समावबो मोना। बेफोरबायदि कनफारेन्स खुंनायजों माजों बे आरोखि। दा आबसुआ एसे लाजिथावथाव। खौरां बिजोंफ्रावबो बेखौ दामाखै नङा होमबा? जों दिनै अमित शाह मोन बायदिखौ लिंहरनानै मा मुलाम्फा दं, मा मोनगोन? बिसोरो जेबो गैया। फैनानै मा होलांदों? फरायसा आफादफोर नोंसोर पलिटिक्सआव हाब, इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुंदोंना। बिथाङा मा बुंफैदों?
कंग्रेसनि सोनिया गान्धीनि उमुक उमुक राहुल गान्धी उमुक उमुक ना इंदिरा गान्धी उमुक उमुक एक्स वाई जेड बाथ्रा बुंलांदों नाथायबा इंदिरा गान्धीनो माबा माबि हा बेफोरो रुंसारि जालांजोब्बाय दिनै बेफोरखौ अमित शाह फैनानै मा बुंफैगोन जोंना खालि बेखौल' बुंनो फोरोंफैदों बियो मोनथिबाय पलिटिशियानफोरा बावहाय जेबो गैया जेबो आबसुनि सोमोन्दै बे नरेन्द्र मोदीमोन नलेज गैया अमित शाहमोन नलेज गैया आबसुआ माला जोनोम जाया मालानिफ्राय जोनोम जाबोनानै बे अबस्था मोनफैखो आबसुआ बेखौ बै अमित शाहमोना जेबो मिथिया बिनि जायगायाव जों बर'नि गेजेरावनो गोबां लिडार माने बेफोरबायदि लिडार पलिटिशियान लिडार नङा दै सोरबाया फरायनानै मोजां माबा जानानै थानाय ना लेक्सारारफोर बिराद मोजांफोर दं बैफोरबायदि व्यक्तिखौ लिंहरनानै ना मोजां माखासे जों सोलोंनो हायो बिसोरनिफ्रायबो आरो बिसोरखौबो दायित्व लाहोनो हायो बिनि अनगायैबो गुबुन दङ ना दाखालिसो गोदान आईपीएस ओंखारनाय एपीएस ओंखारनाय फरायसा आफादनि दैदेननायाव बिसोरखौ लिंहरजोबनानै स्पिच लाहोफै बुंहोफै अब्लानो जोंनि सेंग्राफोरा बिराद एनकारेज जागोन लाइमोनफ्रा युथ्सफ्रा अमित शाहनि जायगायाव अमित शाहया फैनानै माबा मोनसे पेकेज फोसावना थांदों उमुक जायगासिम हम लोग उमुक जायगा से उमुकसिम देता है बेखौल' बुंलांगोन जेबो गैया नोंनि खारै ओंख्रि जानायखौ बुजिया बेल'नो खोनासंनानै लानि दे एसे फरायसा आफादखौ बांद्राय गाज्रि बुंबाबो रायब्लाबो माबा मोनोलै होसोनोल' नागिरो गिलायलांनाय मोनबाय आं दाना फरायसा आफादखौ ओरैनोबा लामाया आंना ओरैहाय थांबा फरायसा आफादनि अफिस खैपात्ता बारलांनांगौ नङाबा थ' देना दोनोब्ला जा अफ्रिया ओमफ्राय गिनो ओंखारो आं एसे नायना लाग्रोनि दे एसे আৰু এপছু মই কৈছোঁ এপছু আপোনালোকে কৰক ছ'চিয়েল বড়ো কাৰণে কৰক এনি পলিটিকেল পাৰ্টি নিচিনা পলিটিকেল পাৰ্টি কিবা নিচিনা নকৰিবি all Boro student YouTube for Boro people, not for any political party. Aru yat moi aru nokom apuna luke unity Boro homaje jenka unity luke babise hetu maintain kori rakibi aru epsu moi koisu epsu apuna luke korok social Boro karone korok any political party nisna political party kiba nisna nokoribi all Boro student YouTube for Boro people, not for any political party. Boro homajor karone Boro future karone apna luke Boro epsu olomman neutrality maintain kori pelai movement korile strong hobo aru manu respect koribo manu iজ্জত maintain kori hotai maintain kori takibo e karone neutrality maintain korbo Boro homajor karone korile aru beshi bhal hobo boli moi mur monor pora babu lastly